video. Santipur. আজি আমি সকলেই বিশ্বাসত বিভিন্ন বিষয়ে যদি আমরা স্বাবলম্বী থাকতাম আজকে আমাদের মাঝখানে এই সাম্প্রদায়িক দাঙ্গা করার অসুবিধা পেত না। কারণ এটা বলতে রাখিব যিখন দেশত নিবনুৱা বেশি তাতে সাম্প্রদায়িকতা বেশি হয়। दा ओंखायनो फैलाखौ नायनो फैनायफ्रा थांदो थांनो हासिगौ। दा जों इउपिपिएल गोजा रायलायनोसै आरोखि नामा थांदो थाङाखै माथो। दा होमबा गासैबो इउपिपिएलखौ मोजां मोनना फैदोंब्ला नोंथांमोननि केन्डिडेटखौ मोजां मोनना फैदोंब्ला खेबसे एखेबारे गोबारै आखाइ खबनानै हो। वाहायदि ओरैजाय खबाखै एसे बेलेग पार्टिनि थाला साबिन थानांगौलै खबना हो खेबसे आरो खबावाखैलै बिसोर बेलेग पार्टिनि थान्दैसोथ' बिपिएलनि खोमालै दा रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोनजों आङो गुबुन गुबुन समाव फिल्मनि एक्टर हिसाबैसो लोगो मोनलायदोंमोन नोंथांमोनजों रायलायदोंमोन। दिनै खिन्थु आङो फिल्मनि एक्टर महरै नोंथांमोननि खाथियाव फैयाखै राजखान्थिनि सासे लिडार महरैसो फैदों। नोंथांमोनजों राजखान्थिनि खोथासो रायलायनो नागिरदों आं दिनै दे इलेक्शन खाथि फैबाय नालाय बे बुदां बुलबादायाबो फैफानो नागिरदोंमोन लाबोफायासैलां दामानि बे बारा मानसिया थिग नङालै बे मिटिङाव फैफाबाथाय खालि गावखौ हाबा जायाखैल' होनना लायो बोराय मांग्रांग्रां आं हाबा जायाखैदे रायजोफोरसो होनफैग्रोयो हाबाखौ आंसो जायाखै आंनो बेबायदि बुंना लाया गावसो बुंनानै लायो ओंखायनो लाबोफायाखै आं। बे आदा बुदां बुलबा फिसालाबो दं सासे मिथिबाय ओमफ्राय फिसाजो सासे दङ फिसालानि नामा माबा जिं सिखि सिखि जिं नामानो जिं सिखि सिखि जिं मानसिनि नामै किबा जिं सिखि सिखि जिं थाखेना दा बेखायनो होनबाय दादा मा जिं सिखि सिखि जिं दोनखोब्रा गथ'नि नामखौलाय जोंहा गाबज्रिनायाव उसुबिदा जालायलाङो
मालाबा मालाबा गाबज्रिहैबा मा होनना गाबज्रिहैनांगौ ओइ जिं सिखि सिखि जिं नोंसोर बा माबोरै थाखो आदा होनना सोंबाय आङो माबा ओरैजाय जादों जाहैबाय गावनिया फिसाज्लाया जेला जोनोम जाबाय थायो अब्ला गावहा माबा दरजा फांथेनानै बैसागोनि रिहार्सल होबाय दंमोननो बैसागो रिहार्सल होबाय थानायावनो फिसाज्लाया जोनोम जाबाय फिसाज्लाया जोनोम जाखांब्ला बुदां बिलग बिमा आयंआ नागिरबाय बे बुदाङा बहा थांखो बियो फिसाज्ला जोनोम जाबाय मा नाम दोननो होनना नै आयं फैला बहा थांखो बे बुदां फाग्लाया होनबाय ओइ दरजा फांथेना माबा रिहार्सल होबाय दंलै होनना दरजा फांथेना आरो जोंहा दा बुदां बुलबा आगै दैसा सेरावनि लाइसारि सिं सिखि सिखि सिं सिखि सिखि सिं ओरैजाय होगासिनो बे रिहार्सल होनाया बिमाया ओरै दरजा बुहैबाय ओइ आफा बुदां बुलब फिसाला जोनोम जाबाय मा नाम दोननो नोंलाय बेहा आरो आगै दैसा सेरावनि लाइसारि सिरि सिरि सिं सिखि सिखि सिं सिखि सिखि सिं ओरै जागासिनो बिमाया आयौ फाग्ला मा जिं सिखि सिखि जिं मानसिनि नामखौनो बेबायदि दोनथानसैयो दै फाग्ला फिसाला जोनोम जाबाय होनदों मा नाम दोननो बे आरो सिं सिखि सिखि सिं सिखि सिखि सिं ओरै जागासिनो आरो बिमाया सानबाय आयौ फाग्ला फाग्ला नामखौनो बेबायदि दोनथानसैनो हा दोनोबालाय बिदिनो थाथोंसै दे आरो होनना बे दिनैराबा आदा बुदां बुलबनि फिसालानि नामा जिं सिखि सिखि जिं बेबायदि जादोंलै रायजोफोर दा जियानो जा बेफोरखौ दोनथ'दो आरोखि ना उनाव रायलायसिगोन जों दा राजखान्थिनि खोथाखौ एसे रायलायनोसै दा दहाय सिगाङाव जायफ्रा बिबुंथि लाखिलांबाय निश्चय बिथांमोनहा परिबर्तननि खोथाखौनो बुंदों सोलायनायनि खोथाखौनो बुंदों नङा होमबा जोङो परिबर्तन लुबैदों दिनै सोलायनाय लुबैदों बिटिसिआव दिनै बिनिनो बार बारबाय दं मोनसे दोहौ फैबाय दं दे दिनै बयबो सोलायनाय लुबैदों परिबर्तनखौ लुबैदों जों मानो परिबर्तन लुबैदों मानो सोलायनायखौ लुबैदों नङा होमबा जों जे सोलायनाय बुंबाय दं परिबर्तननि खोथा बुंबाय दं जोंनोलाय मायावथो सोलायनाय नांगौ बे परिबर्तनखौलाय मानोथो नांगौ जोङो दिनै बिपि बा 17 बोसोर बे बिटिसिआव सरकार सालायलांबाय बे सरकार सालायलांनायनि उनावहाय दिनै बयबो दाजाब दानख' खालामदों बे 17 बोसोराव बिपिएफ सरकारा जोंनो मा होखो जों मा खोमानांखो जों मा मोननो हादिया जों दिनै बयबो दाजाब दानख' खालामदों दा बिनि उनाव जों नुबाय बे बिपि बा 17 बोसोर जोंखौ बन्चित खालामबोबाय बे 17 बोसोराव बिपिएफआ साख्रिनि फालांगि खालामबोदों जब कार्डनि केलेंकारि खालामबोदों न'नि आइडिनि मुङाव गोरिब गुन्द्राफोरखौ थगायबोदों दिनै जोंनि सोलोंथाइ जायाखैमोन रावबो बुङाखैमोन बिटिसिआव थानाय दफाफोरखौ मावफुंनो होआ होननानै रावबो एनडिबिआ बुङाखैमोन दिनै खिन्थु हाग्रामा महिलारि बिथाङा एनडिबिफ्रा लानानै फैनाय बै बिटिआर रेकर्डखौ नेवसिदों आरो बिथाङा बुंदों आं पावाराव फैनायनि उनावहाय बिटिआर रेकर्डआव थानाय दफाफोरखौ मावफुङा होननानै बुंदों दिनै बिनि उनावबो एनडिबि भाइ बिथांमोना बिटिएफजों थानायनि जेबो ओंथि गैया मानोना बिथाङा एनडिबिखौ अपमान होनाय जादों दा बेखायनो आं बिथांमोनखौ साननानै नायनो खावलायदों जुदि हाग्रामा महिलारिया बिटिआर रेकर्डआव थानाय दफाफोरखौनो मावफुङाबा एनडिबिफोरनि दा रिहेबिलाइटेसन गायसनफिननायनि जि दफा दङ 34 इयार्स आन्दोलन खालामखांनायनि उनावहाय दिनै गोबां एनडिबि भाइफोरनि सोरबा बिदा गावथारजाबाय बिफाया गावथारजाबाय दिनै न'खरा सिलिंखार जालांबाय दिनै बिनि उनाव मोनसे एकर्ड लाबोबाय आरो बे एकर्डआ एनडिबिफोरनि सासे महरगिरि महरै सासे एक्टर महरै फैयाखै राजखान्थिनि सासे लिडार हिसाबै दा राजखान्थियाव फैनायाबो आंहा एसे खारन दं आरो बे मेन्डेला फाग्लानि थाखायनो राजखान्थियाव दा मेन्डेलाया होनबाय बाय फैला सुबादसा सिनिनायावल' खिगिरि जाबाय थायो एबार मोगथाङावबो जानांगौ जाहैबाय आंबो एबार नोंजों मोगथाङावनो फियो जागोन सिनिनायावथ' फियो जागोन फियो माने माबा फैसा जागोन मेन्डेलायासो आरो दा बेबायदि बुंनायखाय जों मेन्डेलाजों आंजों सानैजों थांनानै जों नमिनेसन बिबाय साइकेलजों थांनानै गारि गैया दा नमिनेसन होखांना फैबाय नमिनेसन होखांना फैनानै गावहा मेन्डेला सोरजों दङ जाबाथाय खालामनानै थाबाय
फन हरबाबो रिसिभ खालामब्ला दाबो सुइसअफसो जाबाय दासिमबो गोमानानै दं नेथारजाखोसो ना माखोसो नेथारजाबा मोजां जायो आखला मोजां मोना दा बेबायदिनो आंनाबो केन्डिडेट जागारबाय सासे जोंनि कक्लाबारि समस्तिनि जोंनि कक्लाबारि समस्तियाव केन्डिडेटफ्रा सोर सोर मिथिगौना नोंथांमोननि बे जायगानि बिपिनिया जाहैबाय धीरेन बर' सारा जोंनि 22 नं कक्लाबारि समस्तियाव बेनिफ्राय जोंना इउपिपिएलनि केन्डिडेटआ जाहैबाय जोंनि इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि बिथां प्रमद बर' सारा सानैबो गेदेर गेदेर मानसि आं सानबाय बहायनो दंसै गेदेर गेदेर मानसि नंगौना गावनिख्रुइ बोलो गोरासिन जों बुलायनांगौ गावनिख्रुइ बोलो गोरासिन जों बुलायलायनानै फेजेननो हाबाथाय क्रेडिट दङ गावनिख्रुइ बोलो गैसिनि जों बुलायना मा जानो गावनि माइ दामग्राखौलाय दानो गाफ्लेनो हायो बेखौ गाफ्लेना मा जाहैब्रा नंगौना बेनिख्रुइ बोलो गोरासिनखौ गाफ्लेनांगौ आंबो सानबाय बे गेदेर गेदेर मानसि सानैखौ बहायना फेजेननि आला ओरैसो सानबाय आंखौ बे मिडियाफ्रा सोंदोंमोन दै नोंबोथ' केन्डिडेट जादों ना देरहागोन ना देरहाया नोंलाय जाबाय आंबो देरहाखागोन मानो देरहाया जानो आं होनबाय आंनि आगदाखैजाय दङ जोंनि प्रमद बर' सार जोंहा बिटिआरनि सासे सागानगिरि आखिखैजाय दङ धीरेन बर' सार बिथाङाबो बिटिआरनि सासे सागानगिरि गेजेराव नाथाय आं हारसिं सासे महरगिरि किन्तु इलेक्शननि उनाव नुगोन जेला रिजाल्ट होयो अब्ला फैलाया बेसेबां दादागिरि आंखौ फेजेननो हागोन दुगा मारिबाय आं देरहागारबो खोमामोन किन्तु मोनसे सार्थनि थाखाय दा जोंनि जायगानि रायजो राजाफ्रा साफा सानै रायजो राजाफ्रा आंजों रायज्लायदों जे फैलाबाय दिनैनि दिनाव नों एसे मोजां सिन्था खालामनाया मोजां जासिगोन नामा दिनैनि दिनाव जों एसे मोजां सिन्था खालामनाया मोजां जासिगोन नामा जोंथ' सोलायनायनि खोथाखौसो सिन्था खालामदों परिबर्तननि खोथाखौसो सिन्था खालामदों गतिके नोंथाङाबो जोंजों परिबर्तनाव थादो भाइ नोंथाङा आलाय सिलाय खालामनांला जोंजोंनो नोंथाङाबो थादो सोलायथारनांगौनि सार्थआव जाबाय आंखौ दा बेबायदि बुंनायखाय आंबो साननानै नायबाय सिन्था खालामबाय जोंनि कक्लाबारि समस्तिनि रायजो राजाफ्रालाय माथो सिन्था खालाममारदों आं एसे स्टाडि खालामनानै नायबाय दा बेनि उनाव नुबाय जोंनि कक्लाबारि समस्तियाव जेसेबांखिनि इडुकेटेड मानसिफोर दं बिए पास मानसिफोर दं एमए पास मानसिफोर दं लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दं मास्टार प्रफेसारफोर दं साननो हनो रोंनाय बुद्धिजीबि मानसिफोर दं बिथांमोना गासिबो परिबर्तननि खोथाखौनो सिन्था खालामदों सोलायनायनि खोथाखौनो सिन्था खालामदों दा बेखायनो आंबो साननानै नायबाय बे क'क्राझारनि मानसिफ्रा मा सिन्था खालामदों बेखौबो एसे स्टाडि खालामनांगोन जोंनि क'क्लाबारियावल' सोलायना मा जानो उदालगुरिनि मानसियालाय माथो सिन्था खालामदों चिरांनि मानसियालाय माथो सिन्था खालामदों दा बेखौबो आं साननानै नायबाय नायबिजिरबाय स्टाडि खालामबाय दा बिनि उनाव नुबाय दिनै बे बिटिसि ओनसोलाव जेसेबांखिनि गोरों गोरा मानसिफोर दं साननो हनो रोंनाय मानसिफोर दं बुजिनाय मानसिफोर दं सेंग्राफोर दं बिए पास एमए पास बिथांमोन गासैबो दिनैनि दिनाव परिबर्तननि खोथाखौ सिन्था खालामदों सोलायथारनांगौनि खोथाखौ सिन्था खालामदों आरो दिनै बिटिसिआव बिनिनो दोहौ फैदों मोनसे सुनामि फैदों मोनसे बार फैदों दिनै बिटिसिआव परिबर्तन जाथारनांगौ होननानै बयबो रायजो राजाफ्रा होसिख्रावदों दा बेनि उनाव आं सानबाय होमबा आंहाबो राइट टाइम राइट डिसिसन लानायनि सम सफैबाय সঠিক সময় সঠিক সিদ্ধান্ত ল'ব লাগিব নহ'লে বিপদ হ'ব গতিকে মই চিন্তা কৰিলো যেতিয়া সকলোৱে আজি পৰিৱৰ্তনটো বিচাৰিছে জানা বুজা ব্যক্তিবিলাকে এডুকেটেড মানুহবিলাকে যদি আজি পৰিৱৰ্তনটো বিচাৰিছে ময়ো পৰিৱৰ্তনৰ লগতে থাকিব লাগিব ৰাইজক যিটো সপোন बेखौ जाफुंहोबाय करबा লাগিব बेबायदि होननानै मयो इउपिपिएलत যোগদান কৰিছো ৰাইজসকল আৰু ইউপিপিএলত যোগদান কৰি পেলাই আজি ইউপিপিএলৰ হৈ কাম কৰি আছে আজি অকল আপোনালোকৰ এইটো সমষ্টিতে নহয় মই বিটিসি যিমানখিনি সমষ্টি আছে এই সকলো সমষ্টিবোৰতে মই ঘূৰি আছো
रायजोर खोथाफोर बुजिबोनो सेस्था करिछु रायजो राजाफ्रा मा सिन्ता खालामदों रायजो राजाफ्रा मा सानमारदों जोङो दिनै बुजिनो नाजादों रायजो राजाफोरजों रायलायदों रायजो राजाफोरनि सिगाङाव जोंनि खोथाफोरखौ बुंबाय दं रायजो राजाफ्राबो बुजिदों दा बिनि उनाव जों नुबाय दिनै बिटिसिआव इउपिपिएल दोलोआ 27टानिफ्राय 30टा समस्थियाव देरहानानै सरकार खुंनो थांबाय दं रायजो राजानि दिनै जोंनि बाक्सा जिल्लायाव बिपिएफ दोलोआ बबे मोनसे समस्थियाव देरहागोन जों दाबो नागिरनानै मोनाखै गैया मोनसेबो बबे समस्थियाव देरहागोन बिसोरलाय किन्तु जों इउपिपिएल हिसाबै 6टानिफ्राय 7टा समस्थियाव देरहागोन दिनैनि दिनाव 100% कनफार्म जानानै दं रायजोफोर रावबो होबथानो हालिया आरो बेबायदिनो चिरां जिल्लायाव 7टा समस्ति दं बे चिरां जिल्लायावबो 7टानिबो 7टा समस्तियावनो इउपिपिएल दोलोआ देरहानो थांबाय दङ कारण सिगाङाव बे समस्तिया बे डिस्ट्रिक्टआव चिरां डिस्ट्रिक्टआव बिपिएफ हिसाबै मोनसेल' देरहाखादोंमोन खाम्फा बरगयारिया बेबो मा होनो किबा काउन्टिं সময়ত লাইটটো নুমাই পেলাই কৰবাৰ পৰা ৰিজেক্ট थिजे হোৱাবিলাক কন্ট্ৰোল কৰি পেলাই 35 খানত জিকিছে বুলি হাগৰা কিবাই খাম্ফা বৰগয়াৰি আজিৰ দিনত কেনেকৈ জিকিব 14 নং চিৰাং দুৱাৰ সমষ্টি খাম্ফা বৰগয়াৰি সমষ্টি ইয়াতে আমাৰ বিআৰ ফেৰেঙ্গা একেতে কেন্ডিডেট আমাৰ ইউপিপিএলৰ কেন্ডিডেট এটা সময়ত এই সমষ্টি থাকা যিমানখিনি আদিবাসী ভাইসকল আছিল বেঙ্গলী ভাইসকল আছিল নেপালী ভাইসকল আছিল সবে বিপিএফক ভোট দিছিল আৰু কাবা কাবা অবৰক ভোট দিছিল কিন্তু আজি দিনত আমি দেখা পালো এইটো সমষ্টিত যিমানখিনি জাতি জনগোষ্ঠী আছে আদিবাসীৰ পৰা নেপালীৰ পৰা মুছলিমৰ পৰা সকলোৱে আজি পৰিৱৰ্তনটো বিচাৰি পেলাই বিআৰ ফেৰেঙ্গাক ভোট দিবলৈ গৈ আছে গতিকে কেনেকৈ হাৰিব এতিয়া বিআৰ ফেৰেঙ্গা ইউপিপিএল তাতে কেনেকৈ হাৰিব আজিৰ দিনত গতিকে बे चिरां जिल्लायाव 7टानिबो 7टा समस्थियावनो इउपिपिएलआ देरहानो थांबाय दं रायजोफोर बेखौ रावबो हमथानो हाया सेन्सुरि मारिगोन बेबायदिनो क'क्राझार जिल्लायावबो 7टानिफ्राय 8टा समस्थियाव देरहागोना दिनैनि दिनाव गेरेन्टेड जानानै दङ आङो बेवहायबो सानथाम थानानै फैबाय आरो 19 तारिख 20 तारिखआव थांबावगोन दा बेबायदि रायजो राजा नोंथांमोन आरो दिनै नोंथांमोननि बे उदालगुरि जिल्लायावथ' जों नुबाय आं दिनैजों खेबब्रै जाबाय गाबोनबो दंबावो आरो 21 तारिखआवबो आं फैबावगोन दिनैथ' जों नुदों नोंथांमोननि बे उदालगुरि जिल्लानि गोबां समस्थिनि गोबां गामिफ्राव बिपिएफनि मानसिफोरखौ रायजो राजाफ्रा केम्पिं खालामनो होआखै होखार हरफिनदों दा बिनि उनाव मा जाबाय जायफोर एनडिपि दं बै बिपिएफजों थालांनाय बिथांमोनखौ बुंबाय जे भाइफोर नोंसोरनो केम्पिं खालामदो जोंजों जानाय नंला सोरबा माबा हिनजावफोरनि आफाद दंनो रैमालि मुसाहारिमोन अनजालि दैमारिमोन बिसोरखौ हाबनो होबाय आरो दा बिनि उनाव नुबाय एनडिपिफोरखौबो जोंनि बे नोंथांमोननि बे उदालगुरि जिल्लानि माखासे रायजो राजाफ्रा कुइसन खालामदों बिपिएफनि जानानै केम्पिं खालामनो थांनायाव जे थांनाय समफ्राव जेब्ला नोंथांमोना बिपिएफजों एबसुजों लोगो जानानै गणतान्त्रिक भाबै आन्दोलन खालामदोंमोन राजा लामा होबथाहैदोंमोन रेल लामा होबथाहैदोंमोन अफिस आदाলত बन्द खालामहैदोंमोन बे समाव जों रायजो राजाफ्रा नोंथांमोनजों थांफायोब्ला बिपिएफनि मानसिफ्रानो जोंखौ होबथायोमोन बिपिएफनि मानसिफ्रानो जोंखौ धमकी होयोमोन दिनै नोंथांमोना बिथांमोनजों लोगो जानानै भट बिनो फैदों बिपिएफनि जानानै जों नोंथांमोनजोंबो रायलाया होननानै बुंहरदों नंगौना नङा दे रायजो राजा नोंथांमोन बेबायदिनो दाखालि नुबाय बबा मन्दिबुरि समस्थियाव जोंहा रैमालि मुसाहारि आब'आ थांदोंमोन दा थांनानै बिथांमोना मा बुंहैदों नङा होमबा खालि रायनायावनो मोनसे खोथा बुंफ्लांबाय प्रमद बर'आलाय हारसा हिनजाव हाबा खालामनायसो होननानै रायजो राजाफ्रा रागा जोंबाय नोंथांमोना केम्पिं खालामनो फैदों बुंनाङि खोथाफोरखौ बुंदों जोंथ' नोंथांमोना भटखौनो होखाया नोंथांमोना मा बुङो होननानैसो जों खोनासंनो फैदों
नोंथांमोन बायदि आइजो माहारियानो बेफोर खोथाखौ बुंब्ला माबोरै जागोन दा रायखाङोब्ला गाज्रिसो जागोन हयथ' बिथांमोननि लिडारानो बर' हौवा हाबा खालामाखै खोमा नोंगोना नङा रायजोफोर दा गतिके बिसोरखौबो होखारहरदों जोबथारनायाव बुंदों नोंथांमोना मानो फैदों दे बुं भटखौ जों सोरनो होनांगौ दे बुंनो हायाखिसै मिटिंआनो जोबस्लाबाखिसै दा गतिके जों नुबाय दिनै नोंथांमोननि बे उदालगुरि जिल्लायावबो 6टानिफ्राय 7टा समस्थियाव देरहागोना दिनैनि दिनाव कनफार्म जानानै दंलायो रावबो होबथानो हाया दा जोंनि गेजेराव बिदिनो खायसे मानसि फैगोन गुलाय गुजाय खालामग्रा जोंथ' खोनादों माने मबाइलाव नुदों ससियेल मिडियायाव निउसाव नुदों सोरबा पिपुल जयेन्ट एक्शन कमिटिनि गर्जन मोसाहारिनो आफादगिरि जों नुदोंमोन मबाइलाव साननैसो सिगां बिथाङा हाग्रामा महिलाखौ ओरैबायदि रायबाय जोंथ' गेदेर मानसिखौ बेबायदि राया मा होननानै बुंदों मिथिबाय हाग्रामा महिलाया जाबाय सासे जंगलियासो बे सासे जाम्बासो खुनुरुखुम सिगनेचारल' होनो रोङो बेबायदि जों सालायजाबाय थाया होनना बुंदोंमोन ओमफ्राय प्रमिला रानिखौ मा होनबाय प्रमिला रानियालाय मोखां गाज्रि हिनजावसो जाबावबाय जोंथ' एसे गाज्रि बुङा सासे आइजो मिनिस्टार बे जोंनि बर' हारिनि हाग्रामा महिलाया सासे बिटिसिनि जिप बेखौ जों जंगलिया होननानै बुङा गर्जन मोसाहारियासो बुंदोंमोन साननैसो उनाव मा जागारलायबाय मबाइलाव नुगारलायबाय बे एखे मानसियानो गर्जन मोसाहारिया बुंलायबाय हाग्रामा महिलारि इज ए टेलेन्टेड पलिटिकेल लिडारनो हाग्रामा महिलाया बिराद गोरों लिडारनो बिराद बुद्धियोग लिडारनो ओरै जागारलायबाय फाग्लानि बिसिनाव मालाबा थाङो थाङो माने खावलायाव सोबानाय खोनाखै आं रायजो खावलायाव सोबाबालाय दानो सोबागोन दानो सागागोन ओरैबायदि सोबानो नागिरदों जों जाय सोबानाया खमसे खम 5 बोसोर सागोन बेबायदि लिडारजों जों उल्थां फाल्थां जाबाय थानोसै नामा दसेबा ओरै दसेबा हरै माबायदि लिडार गोनां हाग्रामा महिलारि सानाव मन्थ्र मोनदों बारा खाथियाव थांबाथाय बे बुङो ओरै माथो गैला बे ओरै जाबाय थाजानानै ओरै नमस्कार सार आं नोंजोंनो दंफायो मन्थ्र दं बेनाव ओंखायनो आं बारा खाथियाव थाङाखै बेनाव एबारनि इलेक्सनाव ओंखायनो आं बिदि बारा खाथियाव थाङाखै मिथिबाय मन्थ्र दङ बेनाव बेबायदि आरोखि दा रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो नोंथांमोननि जायगायाव बे एखे जायगायावनो गोबां लिडारफोर फैगोन नङा होमबा जाय लिडारफ्रा गावबागाव स्वार्थनि थाखायसो खामानि मावबाय दं बेबायदि बुंग्रा लिडारा मानो थाखो नङा होमबा मानो थाखो खारना मा माबा थफ्ला हरबायनोलै मिथिबायना मा थफ्ला गावसो मिथिगौ आरोखि दा बेबायदि लिडारजों जों उल्थां फाल्थां जाबाय थानो लुबैयाखै नङा होमबा जों सोलायनो लुबैदों परिबर्तनखौ जों लुबैदों दिनै मानोना हाग्रामा महिलाया आं दहायनो बुंदों बे 17 बोसोराव जोंखौ फोथाय खेबस' खालामदों अपशासन खालामबोदों बिथांमोना जब कार्डनि मुङाव केलेंकारि खालामदों न'नि आइडिनि मुङाव केलेंकारि खालामदों साख्रिनि मुङाव फालांगि खालामदों आरो बे 17 बोसोराव हाग्रामा महिलारि खुंनाय बे बिटिसिआव बे 17 बोसोराव 12 लाखनिख्रुइबो बांद्राय बेखारनि अनजिमाया बांदों मानोना खुनु संस्थाफोरनि जेबो पलिसि लायाखै जा मोनसे साख्रि फैदों मा खालामदों जायफ्रा 10 लाख होनो हायो जायफ्रा 15 लाख होनो हायो जायफ्रा 20 लाख होनो हायो बैसोरनोसो साख्रिखौ होदों जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा साख्रिखौ मोनाखै रायजोखौ दा बेखायनो जों बुंदों जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्राबो साख्रि मोननांगोन दा जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा साख्रि मोननांगौब्ला गावसिनि सार्टिफिकेटजोंसो साख्रि मोननांगोन मेरिटजोंसो साख्रि मोननांगोन थाखा फैसाजों नङा नंगौना नङा खारन जों फैसा होनो हाया दा बेबायदि जानो गोनांबा जोंनो सिस्टेमाव सोलायनाय नांगोन आरो सिस्टेमखौ सोलायनो गोनांबा जों सरकारखौनो सोलायनांगोन मानोना हाग्रामा महिलाया मा बुङो आमार बिटिसि आन्दाजते चलि থাকে কোনো আইন কানুন নাই কোনো সিস্টেম নাই আন্দাজতে চলি থাকে ओइ माबायाबो लालु प्रसाद यादवआबो बिदिनो बुंमोननोलै मिथिबायना बे खर' गुफुर बोराय जे दङ बिहारनि
बे लालु प्रसाद जादोंबा मा होनोमोननो आलु बिना जैसा सिंग्रानि ही बनता लालु बिना बिहारमान ही चलता आलु गैयाबा जों सिंग्रा जाया लालु नङाबा बिहारा सोलिया होनना बुङो आरो मा होननानै बुङोमोन बियो मेरा सफी चीज सफेद है आंनियानो गासैबो बुस्थुफ्रा गुफुर मेरा बाल की सफेद है मेरा धोती की सफेद है मेरा गाड़ी भी सफेद है मेरा ड्राइवर का यूनिफॉर्म की सफेद है मेरा कुत्ता की सफेद है सभी सफेद है और जब बिहार में बानपानी होता है तो मैं ऊपर से हेलीकॉप्टर से देखता हूँ वो बानपानी की पूरा सफेद है लेकिन मेरे पास एक चीज काला है ये क्या है जानता है ना समझा ये क्या है मेरा सिर्फ एक चीज काला है ये क्या है जानता है मेरा पॉकेट में जितना भी मानी है ये सब काला है बेसेबां फैसा दं बिना गासिबो गोसो ब्लेक मानि गोजानो बेबायदि बुंग्राया जोबथारनायाव मा जाबाय दा बोराय बैसोआव जेलावसो क्रप जेराव थानाया हाग्रामा सारा बिदिसो जागोन नामाब्रा जेबो गैयालै नङा होमबा सिस्टेमजों जुदि सोलिमाराखैब्ला दिगदार जानो हागौ हा आंहाथ' क'क्राझार चिराङाव बिराद लोगोफोर दं 2 ताला 3 ताला गोनां कौटि कौटि थाखा गोनां ठिकादारफोर बिजनेसमेनफोर बिसोरखौ नायबाय आङो बिसिनि हिनजावफ्रा गासिबो साख्रियावला बिटिसिआव मावो दरमाया 30,000 40,000 दा बिथांमोनखौ आं बुङो इसिबां कौटि कौटि थाखा थानानैलाय मा 10-15 लाख होनानै साख्रि लाखोलै होननानै होनबा मा बुङो बिसोर मिथिबाय है नुनायाव मोजां नुयोब्रा आबो खोनानायाव मोजां खोनायोसो नुनायाव मोजां नुनायनि थाखायसो साख्रिखौ होदों हिनजावनो फाग्ला 15-20 लाख होनानै स्करपिय'जों थाङो अफिसाव सासे ड्राइभार नांगौ बेसेबां होनांगौ मिथिबाय 15,000 थाखा मास मोनसेयाव ड्राइभार सासे लोगोआव लांफायो हिनजाव मानसि बेनो होनांगौ मास मोनसेयाव 5,000 थाखा बिनिफ्राय गावहा मासै मास बिउटि पार्लाराव हाबबाय थायोना खानायबो जायो मोखां सुजायो बेवहाय नांगौ बिनो 10,000 थाखा दरमाहायानो थोआ ओंखायनो स्टाइलावसो मावदोंमोन दा जोंनि गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा बे साख्रिखौ मावबा स्टाइलाव मावगोन नामा स्टाइलाव मावगोन ना जोंहा बेनि थाखायनो हाहाकार बिसोर स्टाइलावसो मावदोंनो आरो बिसोरनोसो साख्रिखौबो होगासिनो दं हाग्रामाया मा सिस्टेम बेलाय दा जों बेफोरनिफ्राय उदां नांगौ ना नाङा जों बेफोरनिफ्राय मुक्त जानो लुबैदों आरो मा रायजोफोर बिटिसिआव नङा होमबा खाथि खालानिफ्रा मिथिखासिगौ सिख्लाफ्रा मोनसे खोथा खोन्थालांनि आङो नोंसोरनोबो ओजों खाथि खालानिफ्रा क'क्राझार चिरांफ्रा बयबो मिथिखासिगौ बिसोरो मास्टार प्रफेसारजों हाबा जाया मास्टारा बेसेबां मोनो दरमा 40,000 निफ्राय 60,000 थाखा प्रफेसारफ्रा बेसेबां मोनो 70 निफ्राय 1,20,000 थाखा बिसोरजों हाबा जाया बिसोरजों हाबा जाया ओजों सिख्लाफ्रा सोरजों हाबा जायो मिथिबाय बिटिसिआव मावनाय पियन सुखिदारफोरजों मानो बै पियन सुखिदारफ्रा टाउनाव कौटि थाखानि हा बायनानै कौटि थाखानि बिल्डिं लुजोब्बाय दरमाया बेसेबां 15,000 निफ्राय 20,000 थाखा माबोरै लुखो बिसोरो मिथिबायना नोङो जुदि गांसे फाइल बानायनांगौबा बिसोरनो 500,000 थाखा नांगौ नङाब्ला बिसोर खुनुदिन फाइल बारहोआ बोसोरानो बारलांथों थेवबो फाइलखौ बारहोआ बिसोरनो 1,500 थाखा जाय होयो बिनि फाइलासो बारो सानसेयाव जुदि 20 खान फाइल बारहोयोब्ला गांसे फाइलाव जुदि 500 मोनोब्ला बेसेबां थाखा जायो सानसेयाव 10,000 थाखा नङा 10,000 बा मास मोनसेयाव बेसेबां जायो 3 लाख थाखा दा गतिके पियनजों हाबा जागोन सुखिदारजों हाबा जागोन ना प्रफेसारजों हाबा जागोन प्रफेसाराथ' 1,20,000 ल'सो मोनो दा ओंखायनो
हजोंनि मालाय बुद्धि गोरों लाफ्रा मास्टार प्रफेसारफोर नायबा बै फियनफ्रा नायबाथाय नायखांनो खारफालांनो नागिरो नोंसोरनो खोन्थाखाबाय आंनो गोसोआव ला दा दिनै बिटिसिआव बेफोरबायदि सिस्टेमजों सोलिदों रावखौबो कन्ट्रल खालामनो हाया सासे सेक्रेटारिनो सासे आन्डार सेक्रेटारिनो सासे बिलिंसनो सासे एकाउन्टेन्टनो फैसा होआगौ मानि फाइला बारा बेबायदिनो मा जाबाय 10 लाखनि स्किमा नोंनि न' सफैगौ मानि गामि सफैगौ मानि 5 लाखनिल' भेलु जाहैबाय दिनै बेबायदि जादों दा जों बुंदों जोंनो बेफोर सिस्टेमखौ नाङा बेफोर सिस्टेमखौ सोलायनाय नांगौ रावखौबो बिथांमोना जेबो बुंनो हाया मानोना साफ्रोमबो बे मिनिस्टारफ्रा गावसोरनो काराप्टेड बेखायनो जेबो बुंनो हाया दा जोंनो बेफोरबायदि सरकारखौ नांबाय थागोन नामा जोङो सोलायनो नागिरदों बेफोर जाहोननि थाखाय नोंथांमोननि उदालगुरि जिल्लानिफ्राय बोराय बुरै बेमारि मानसिफोर थाङो ओरैसिम नुबाय जोङो गाबनो ओंखारो दुखु जायो मालाबा मिथिगौना नोंथांमोननि उदालगुरि जिल्लानिफ्राय बोराय बुरै मानसि थाङो बेबो मा 1 लाख 1.5 लाख बै गावसिनि बेराम नायजानायनि थाखाय बेबायदि मोनसे माबा होयो स्किम थाङो बिसाफ्रा फैसा होनांगौ ना मानांगौ बेखौ मिथिया मिथिबाय फाइलानो बाराखि बारा आजिनावबो जा बोराय मानसि फैफिनलायबाय आरो थांलायबाय आजिनावबो जा बेबायदिनो खेबथामसो थांनाय नुबा बुंबाय मा तिनिबारनि हल्दिखौ आजिरा हाबो क्यों आइजे नाजानो नेকি दी 1000 टाका जाबाय बिसा होमबालाय बेखौ सिगांनिफ्रायनो बुंबानो जायोमोन ना थांलाय फैलाय आंहा बारासो थांबाय 1000सोनि बेखौथ' होखागौमोन आं ओरै जाबाय मिथिगौ ना बेबायदि अबस्था बेस्रा साव होगुलायलाङो बोरायफ्रा आं बास्तब खोथाखौ बुंदों आरो बेवहाय सासे दङ सेक्रेटारि सासे दङ नामखौ बुंला आङो बियो फुङाव फैबाथाय बिनिया बेगा सेरथाथारखि साथा हमनानै फैयो बिनिफ्राय सानसुआव ओंखाम जानो थाङो सानसुआव जेब्ला ओंखाम जानो थाङो अब्ला बिनि बेगा दांदां जाबाय मिथिबाय बिनिफ्राय ओंखाम जाखांना टाउनावनो नालाय न'आ ओंखाम जाखांना जेब्ला फैफिना बेगा सेरथा जालायबाय आरो 4टा 5टासोआव जेब्ला अफिस खालामनानै थाङो होमबाना बेगा फुस्था जाबोनायबाय गांसेबो फाइला ओरैनो बारा 15,000 20,000 माबा एमाउन्टखौ लायै बेसेबां लाखनि बेसेबां खौटिनि स्किम मिथिबाय खोब सम्भब बिनियाव फैसाखौ जुदि न'आवनो जमा दोनबाय थादोंबाथाय फुरा न'सेसो दंखोमा फैसाया बेबायदि अबस्था रायजो राजानो थागोन दा बेफोर खुंथायनिफ्राय जों उदां जानो लुबैदों नंगौना नङा दा बेखायनो साननो हनो रोंनाय मानसि जेसेबांखिनि बुजिनाय मानसि दिनै परिबर्तननि खोथाखौ बुंदों सोलायनायनि खोथाखौ बुंदों दिनै जोंनि बे कक्राझार समस्थियावबो बिदिनो एखे रोखोम नोंथांमोना जा सिन्था खालामदों बिदिनो सिन्था खालामदों खिन्थु एखनब्ला दुखु जायो जोंनि बिपिएफनि केन्डिडेटखौ नुनानै धीरेन बर' सार बिथांखौ जों सानदोंमोन बिथाङा बिटिआरनि सासे सेक्रेटारि हिसाबै मोनसे देरहागोन समस्थियाव बिपिएफआ बिथांखौ दोनहरनांगौमोन खिन्थु मा खालामबाय नोंथांमोननि जायगानिफ्राय लांनानै एखेबारे जेराव जेनखाथारगोन गेरेन्टेड सियर बे जोंनि कक्राझार समस्थियाव केन्डिडेट हैबाय माबोरै देरहागोन बियो दिनैनि दिनाव बबे मन्त्रजों देरहागोन बियो मा जादुजों देरहागोन बियो जोंनि गासै समस्थिनि रायजो राजाफ्रानो परिबर्तननि खोथाखौसो बुंदों आरो बे समस्थियाव 2015 सनाव जोंनि पिसिडिआर एबा दानि इउपिपिएलनि केन्डिडेटआसो देरहाखादोंमोन बोरै देरहागोन नङा होमबा बोरै देरहागोन बियो दिनै बे जोंनि कक्राझार समस्थियाव जोङो 28,000 भटखौनो थालामारि खालामनानै दोनबाय मिथिबाय रायजोफोर 28,000 भटखौ जोङो लकडाउन खालामनानै दोनबाय माजों देरहाबावगोन बे सारा धीरेन बर' सारा बोरै देरहाबावगोन बियो
बुंबाय थादों हाग्रामाया बुरखायनानै बुंबाय थादों धीरेन बर'खौ सिन्था खालामनानै आं दं माखौ गिदिंलाय सब बायजोबगोन आं हरसेनि गेजेराव मेनेज जाजोबगोन बेसेबां कौटि थाखा नांगौ गारगोन प्रमद बर'खौ फेजेननो थाखाय 10 कौटि नांगौ 15 कौटि नांगौ 20 कौटि नांगौ 25 कौटि नांगौ गारगोन होनना बुंदों हाग्रामा महिलारिया दाना जोंनि समस्तिनि रायजो राजाफ्राबो बुंदों जोङो प्रमद बर'नो सोलायनायनि मुङाव भट होनो होननानै थिरांथा लाखाबाय जोंनि गोसो गोरबोआव सोनानै लाखाबाय जों थांखि लाखाबाय आरो बे गोसो गोरबोनि दरजाखौ जोङो ताला मारि खानानै दोनबाय बेखौ फैसाजों रावबो बायनो हाया होननानै बुंबाय दा माजों देरहागोन बियो माजों देरहागोन जों सानदोंमोन बिथांखौ अनार होनांगौ मोनसे देरहानाय समस्तियाव हरनांगौ नाथाय बिथांखौ ओजों लांनानै दिनैनि दिनाव फेजेनसिगोन बिथांनि केडारफ्रा मा जागोन आरो बिथांमोना बुंबाय दं गावबो बुंबाय दं धीरेन बर'आ हाग्रामा महिलारिनि सुर मिलाय मिलाय जे बिटिआर रेकर्डआवलाय जेबो गैयानो प्रमद बर'आलायनो रायजो राजाखौ थगायबाय जायनि थाखाय बिथाङा भटआनो माइनास जागासिनो दं बेनिफ्राय हाग्रामा महिलारिया मोनसे खोथा बुंबाय जे आङो जुदि पावाराव फैयोब्ला कुनु दिनबो बिटिआर रेकर्डआव थानाय दफाफोरखौ मावा दानिया मा जाबाय बै धीरेन बर' सारजों थाफानाय गावनि दैदेनगिरि लोगोफोर आगसि आगदा थानाय गावखौनो केन्डिडेट खालामग्राफोर गोजोन बि गोजोन होननाय जोंनि जायगानिनो जों गपाल होननानै बुंबा मिथियो बिथांजों लोगोसे माखासे केदारफोर बिथांमोना बुंबाय जे दहाय आं सिगाङाव बुंलांखादों नोंथांमोननो जे बिटिआर रेकर्डनि दफाखौनो जुदि बिपिएफआ पावाराव फैनायनि उनाव मावफुङाब्ला बिटिआर रेकर्डनि दफाफोरखौनो जुदि मावाब्ला जोंनि गायसनफिननाया बोरै जागोन एनडिएफबिनिया गतिके होनबा नोंथांमोनजों थानायनि जोंहा मा ओंथि दं नोंथांमोना जुदि बिटिआर रेकर्डनि दफाफोरखौनो मावफुङाब्ला जोंहा नोंथांमोनजों थानायनि जेबो मिनिं थानाय नङा ओंथि थानाय नङा गतिके जों बिटिआर रेकर्डखौ जाय मावफुंगोन जोंनि गायसनफिननांगौनि सार्थआव जों बेजोंसो थागोन होननानै बिथांमोना इउपिपिएलआवसो जइन जाफैबाय दा बेबायदि अबस्था अखा हाबाय नै रायजोफोरा बारा गोलाव बुंजाला दा जायखिजाया दिनैनि दिनाव दिनै परिबर्तना निश्चित जाखाबाय रायजोफोर सोलायनाया गेरेन्टेड 100% जाखाबाय दा बेखायनो जोंहा गोनो गोथो साननांगौ गैला आरो बै खैजाय थानाय जायफोर बेलेग पार्टिनि दं बिपिएफनिब्लाबो ताला साबिनिब्लाबो बिथांमोनखौबो आं बुंगोन जिहेतु इउपिपिएलआनो देरहाखासिगोन बिपिएफआ जेनखाथारसिगोन इउपिपिएलआनो सरकार खुंखाथारसिगोन बिपिएफजों थानायनि जेबो ओंथि गैला ताला साबिनो भट होनायनि जेबो ओंथि गैला जाबाय 17 बोसोर जों बिपिएफआव ओरैजाय जाफैदो भाइफोर नङा होमबा ओरैजाय फैदोलाय फालागासे बेसो बुद्धिनि खामानि नङा होमबा जाखांबाय जोंहा माबायाव बिपिएफआव 17 बोसोर बे बिपिएफनि भाइफ्रा जायफोर दं बिथांमोनखौ होनबाय दा गाबोननिफ्राय बे बिपिएफआव जेबो मोनजानाय नंला सरकारावनो फैखाला बेनो भट होनायनि मा ओंथि दङ बिदाराव ओरैजाय फैदो नोंङा दा आं बेखौनो खावलायबाय दे बेलेग पार्टिनिखौ होनना बुंबाय आङो जेबो ओंथि गैला बेलेगनो भट होनायनि दहायनो बुंबाय जोङो नैबे इउपिपिएलआ 27टानिफ्राय 30टा समस्तियाव देरहानानै सरकार खुंनाया दिनैनि दिनाव 100% जाबाय बेयाव गोनो गोथो गैला लिरनानै दोन मिथिबाय लिरनानै दोन आं नंखाय बुङाखै दे रायजोफोर मेन्डेलायासो नंखाय बुङो आरो आं बुंनाया बारा गोदै जायाखै मिथिगौ ना थारमाने मा सैथोआ गोखासोनो नंखाय खोथाफ्रासो गोदै गोदै जायो दे सैथो खोथाया जेब्लायबो गोखा नंखाया जेब्लायबो गोदैनो सल'बाथा दंलै बिनि मोनसे खोन्थानांगोन नामा अखासो हासिगोन नामा तारमाने सासे राजा दंमोन जाहैबाय बिराद धोन सम्पति सना रुफा दं बिनियाव थाखा फैसानि अभाब गैया गिदिर गिदिर बिल्डिं राज दरबार बिनिया
मिथिबाय बेबायदि आरो राजा खिन्थु बे राजाया बिराद अहंखारमोन आरोखि सानसेखालि मा जाबाय बिनि खाथिजों सासे साधुआ थांदों साधुखौ नुहुरनानै गावनि सान्थ्रिखौ होनबाय बै साधुखौ लेंनानै लानानै फै आं नायखांजानि होननानै साधुखौ लानानै फैबाय दाना साधुआ बुंबाय बाह नोंथाङाथ' बहुद धन सम्पति दं थाखा फैसानि अभाब गैया सना रुफानि अभाब गैया किन्तु नोंथाङाथ' बिराद अहंकारि बे अहंकारिनि थाखायनो नोंनि धन सम्पतिया जोबस्रांगोन होनबाय साधुआ नायखांनानै नंगौ खोथाखौ बुंबाय बियो नंगुबै खोथाखौ बुंबाय दाना बेबायदि बुंनायाव राजाया बिराद रागा जोंबाय आंनि धन सम्पतिखौ सिलिंखार जाबाय होनदों बहानि साधुलाय नोङो हो दामिखौ जाहैबाय सान्थ्रिफोरखौ बुबाय दोब्लानो साधुखौ दोब्ला बुबाय थिनहरफिनबाय ओमफ्राय साधुआ सानबाय बाब आं नंगौ खोथाखौ बुंबाय सैथो खोथाखौ खोन्थाबाय आंखौ बेबायदि बुनानै हरबाय ओंखायनो मा जाबाय बे साधुआ सप्तासे उनाव महर सोलायनानै बे एखे जायगाजोंनो फैफिनबाय आरो बिनि उनाव राजाया नुहुरलायबाय बेखौ राजाया नुहुरनानै आरो लेंहरलायबाय गोदान साधुआ बेलेग महर सोलायना फैदोंना बियो दाना नायखांनो होबावबाय दाथ' बियो बुजाखांखानाय ओंखायनो बे जाबाय बेखौ माने थगायनांगोन सैथो खोथा बुंबा जानाय नङा बुजाबावगोनसो दाना नायखांबाय बियो बाब महाराजा नोंथांथ' बिराद धोन सम्पति दं नोंथ' बिराद मोजां मानसि बिराद धोन सम्पतिया बारायबावगोन नोंनिया मैदेर गराय बारायबावगोन आरो 10 जनसो बिराद मोजां मोजां हिनजाव मोनगोनलै नोङो जाबाय होनबासो बा मासि मोजां साधुलै नोंलाय होननानै बेनो सना रुपा थाखा फैसा हरबाय आरोखि बुजिबायना रायजोफोर दहाय सैथो खोथाखौ बुंदोंमोन नायखांनानै जाखो मोनदों बेखौ बुंदोंमोन दोब्ला बुजानानै हरबाय नंखाय खोथा बुंबाय होनबासो पुरस्कार मोनबाय नंगौना दा नंखाय खोथाफ्रासो गोदै जायो होनना बुंदों सैथो खोथाया गोदै जायाखै आं नोंथांमोननो सैथो खोथाफोरखौ बुंदों दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन मोनाबाय दा आं नैबेखौल' बुंबाय जिहेतु नोंथांमोननि समष्टिनिफ्राय नोंथांमोननि मानगोनां बिजाथि बयनिबो अनजाथाव बिजाथि बिथां रुजुगोरा मोसाहारियानो देरहानो थांबाय दंखायो दा बेखायनो देरहानायखौ साबसिन खालामनो थाखाय नोंथांमोनखौ जाहाथे बयखौबो परिबर्तन सोलायथारनांगौनि सार्थआव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो खावलायनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय थेंक इउ